गाइस खुलुमबाय मैया खालिसो खुलिनाय बे आंनि गोदान इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरग्रोनाय जाबाय। जों लोगोसे फाथो बेजेङा गैया दिनै आंजों दङ लोगोसे राजा सरगियारि। जों दिनै बालाजी मन्दिराव बेरायनो थांगासिनो दङ। गुबुनफोरखौ नोंथांमोनहा जेरै सापर्ट खालामो जोंखौबो सापर्ट खालामगोन होननानै आसा खालामबाय। थ'दो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायजेननोसै लोगोफोर। गाइस नै जोङो फैयै फैयै ISBT मोनफैबाय। गुवाहाटी नोगोरमानि गेजेराव थानाय ISBT। एसे सिगाङाव थांबानो जोङो बालाजी मन्दिरखौ मोनसिगोन। मोनथारसिगोन बारा गोबाव गैला बालाजी मन्दिर मोनथारसिगोन ना राजा? बेसे गोजान दंबावो बुंदोब्रा? बेसे गोजान गैया आरो बारा गोजान गैलालै नै लोगोफोर बालाजी मन्दिर मोनफैसिगोन। नै मोनथारबायानो बैलाय माथो मोनबाय दा ओरै गेटजों हाबलांबानो जाबाय आरो ना। ओइ राजा ओरै नाहरलाय। ओइ टेटु आखिनो नामा? टेटु नै बेलाय टेटु हैलाय मेरला मोजांथार। नै गाइस बालाजी मन्दिर मोनफैबाय। नै बेनो मेन गेटआ। ओमफ्राय बेजों ओरै सिङाव सुर होननानै हाबलांसिगोन जोङो दा ना राजा? माबा भिडिअ खालामनाङानोलै माबा केमेरासो सिसियासो आगर जायखिनि खरसो होनलाबायबायलै मानसिफ्रा मा जाबावनांगौब्रा। राजा केमेरासो सिसियासो। नै फाइनेलि जों मा होनो मोनफैबाय दा गारिखौ बेहाय पार्किं खालामबाय। दा आं नोंथांमोनखौ बालाजी मन्दिरखौ एसे सोरगिदिं गासिबो देखायनो नाजागासिनो दङ। नै बेनो जाबाय बालाजी मन्दिर। गुवाहाटी नोगोरमानि गेजेराव थानाय बालाजी मन्दिर। स' गाइस नोंथांमोनहा जाय नुयो मन्दिर सिङाव हाबगोन ना? हाबनानै मा खालामनो? खुलुमगोन। रांखौ बेसे होनो नोङो पण्डितनो? पण्डितनो होआ? मानो? ओरैनो आया जोङो दा गाइस दा मन्दिर सिङाव एसे खुलुमनो हाबनो नागिरदों। बेहायथ' जिअ' खालामनो एलाव गैया नालाय ओंखायनो दसे सम बन्द' खालामथ'नोसै। दसे उनाव आरो देखायफिनगोनलाय ना। मोनाहांबायानो गाइस नै बिथिं थांबाथाय लादु मोनो। लादुआबो जा दाम नायनो नामा? नै मोनसेयावनो जौसे रां लादुनि दामा नायलाय लोगोफोर। मोनाबाय गाइस हर जाबायानो बुंजायो। बालाजी मन्दिराव माबा न'आव थाबाथाय गोसोखौ बोरैबा उसुखुथु मोनोलाय ओंखायनो दसे टाइमनि थाखाय बे बालाजी मन्दिरावनो माने टाइम पास खालामनो फैबाय आरो ना। बेजों लोगोसे नोंथांमोनखौबो एसे देखायनो नाजाबाय बालाजी मन्दिर खिनिखौ। बोजबना लागोन आं गोरबो बिखायाव रैसुमै गारांजों नोंनि फोरमायनायखौ मोगथां जिउआव मोननो हास्थायनानै सान हर सान्दुं अखा बावगोमालाङो। जा माथो हर जाबायलै माला थांनांगौ दालाय? थांगोननो। थाङा नामा नोङो न'आव? थांगोन। एसे मोनाबिलि जादबनायजों सिउ बारनायजों ओरैबायदि मोजां नांदोंना गाइस। आं बोरै बुजायनो नोंथांमोनहा जुदि बे समायाव जुदि खेबसे बालाजी मन्दिराव फैयोबा थारमाने एखेबारे रियेल फिलखौ लानो मोनगोन ना। जे माबायदि मोनो आरो ना गोसो गासिबो दुखु दाहा गोजान जालांजोबो लोगोफोर। जायफ्रा बालाजी मन्दिरखौ नुखांबाय बिसोर फैयाबाबो जागोन। नाथाय जायफोरा नुफेराखै थारमाने ना नुफेरै मानसिफ्रा बेहाय फैनानै दसे टाइमनि थाखाय इन्जय खालामनो हायो आरो ना। जोबोर समायना जायगाया एखेबारे। गोबां मानसिफोर फैयो नै दिनै बारा मानसि गैबावासो। आं नोंखौ जे दा हर जाबाथाय मा होनो बेटारि लाबोनो थिननाया बोरो सारि बेटारि लाबोनो थिननाया बोरो सारि बेटारिया होमबाथाय सारि बेटारि टर्च लाबोफानो थिननाया बोरो? आइजो आफादफ्रा फैदों हनै लारि जरा आइजो आफादफ्रा फैदों हनै लारि जरा। स' गाइस बेखिनियानोमोन बालाजी मन्दिर। जिखिनि हायो नोंथांमोनखौ देखायनो थाखाय सेस्था खालामबाय। नायनो गोनां जायगाया बेखिनियानो आरो ना। मन्दिर सिङाव हाबबाथ' भिडिअ खालामनाय एलाव गैखायानो ना राजा?
माबायदि मोनदोंब्रा नों फैनायनिफ्राय बालाजि मन्दिराव? मोजां मोनदोंलै मोजां मोनदों ना? मोजां नांदों मोजां। ओमफ्राय मा मा दङ बे बालाजि मन्दिर सिङाव मा मा नुखो? भगबान दङ पार्बती। मादै मा बुंनो? बालाजि मन्दिरनि बागै मा बुंनो नामा? रुको जरा सबर करो बे बालाजि मन्दिरनि भिडिअआ एसेनोसैमोन। जुदि नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै जुदि एसेब्लाबो मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो शेयार खालामदो आरो आंनि चेनेलाव नोंथांमोनहा गिबि खेबनि थाखाय फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ प्रेस खालामदो ओमफ्राय अलाव दोनदो जाहाथे बेफोरबायदि भिडिअ आं आपल'ड खालामबाथाय नोंथांमोननि सेराव फार्स्ट टाइम नटिफिकेसन मोनो। दे होमबा दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय भिडिअखौ। बाय बाय।